Fashi, Untaya, Niko, Mahamta, Om, Lakshi, Wakala, Lakshi, Untaya. सरलपारायाव सफैबाय गुसु जायगायाव सुदामले जायगायाव सफैबाय गरमनिफ्राय नै रायजोफोर बयबो दंजोबथारो जागौमोन सरलपारा आयु गिलुबालु नै निफ्ला दं ओरै बिरखां मामा ओरै प्रेसिडेन्ट दं हनै दैयाव खावनो ओरै एक्ट्रेसफोर दं नै आयु नै होलोखो ला एक्ट्रेसआ नै अरे नों बावनाय जोंना एकदम जों दिनै बिराद मोजां फुर्ति खालामगोन जागोन आरामनो जों ओंखाम बोथिसे जालायगोन सुखु दुखु बेयावनो जों स्रां खालामलायगोन एकदम रायजोफोर नै पुरहिताबो आगरबाथि सावखाबाय रायखांनानै नै बिथां मोदायजोआ सरलपारा दैनि मोदायजो बिथाङा गंगा देबि गंगा यमुना सरस्वतीनि नै बनाय उना गदों नै मेनेजारा बिनो दैयाव साराम मेनेजार बियो बयबो फै रंजा फै लाय सुलाय गैया जौ दालों जों हनै स्प्राइट लाबोदों माजा लाबोदों सैथो हय साफा लाखि बुख्रुबना फै नेट एन्ड क्लीन फै रंजा जा थाब थांनांगौ लाय सुलाय गैया दावरावसि गैया यस नै ना एवगोन नायाबो जाराव दं रायजोफोर आं नोंसोरनो सरलपारानि बिउटिखौ देखायगोन दा नै ओरै हाजो सारिगिदिं हाजो भुटान हाजो बे हाजोआ गासिबो भुटान नैबे बिफां लाइफाङानो भुटानजोब भुटाननिफ्राय फैयो बे दैया ओरैहाय सारिगिदिं वाव सारिगिदिं वाव मा बियो माबा बियो ना एवनाय दोननो नागिरदों बाव दा जेबो गैथ'आ अके नै जोंहा ओरै जाग्रा दं गैया दिस इज कल्ड टाइबें हाग्राया नै करवाहट हटाने वाला ठंडक देने वाला संसै खावसै ज' ओंखाम बोथिसे जालायनोसै लाजाना ना दे बिथाङा जोंना सिंगार तुरुन बिथां नोंखौनो मोथो मोथो प्यार किया रे होननाया बेनो शेनेने शेम्बो बरिया ना एवबाय ना एवग्रा मानसि गोसोम सोम नुखो मानसिखौ बरिया मानो जाखो थान्दा थान्दा कुल कुल बा जाराम जिरायना दैयाव बा आसोलफ्रा आं नङा दे बिफां सायाव बरियानो थान्दा थान्दा आयो र' फैगासिनो दे जों सरलपारायाव दङ लोगोनो सरलिखौ थब्ल'लाय आं थब्ल'नो रोङा थब्ल'लाय सासे बेसोरनि आया बे बिफांनि सिखोमा बिफांनि बेखौ नुवाखैमोन नों मानो बिदि बुंखो बा गोजोनबाय आं दुगैबाय रायजोफोर गन्थङाव दै हाबबाय आया गन्थङाव दै हाबबायना दै हाबदों गन्थङाव सिदा गोजावलांबाय आंनि जिउनि गोथैसालियाव बोहैलांबाय गोजावलांबाय उपाय गैया ओइ आदा फैदो आदा अबाय बिबारि नङा वाटार बेडआव
Mari dan tolongan nih. Thoblan saya hop. Lo. Hop. Hang melelai. Ang malalay. Reels চলি আছে এফালে রিলস চলি আছে না আমরা আমি এফালে বই আছে লাগা गानस्लाय जोब्बाय दुगैसिगोन नैबे दैयाव सिमां नुदों आसोला सिमां नुदों आसोला थान्दा फिल लादों सरलपारानि समरपारानि Ay mandar the water. Guys, feeling cool and yes. Aku jauh sekali. Bukan lagi. Akhirnya dia lagi bukan. Aku jauh siang. Yes, ayah. Zabalation. Aduh, mereka hulkan. Tweet berapa hulkan angin? Boleh nama ni. Rada rolah action keboy. Ada mana? Termin sampai.